हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिथिसार बड' इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय जोंहा एन्जर बेदर संलायबाय नै एन्जर मासे मोनलायलायबाय एसे गिदिरखा आरो एन्जराबो दानसुलिया खोमा मोनदां एसे माबा जागोन फवासेनि बारगोन आरो आधा केजिफ्रामानो जागोन दा आङो दुब्लियाव माइ हायनो नागिरदों आरो बोरथाय खासियानि माइ हायनानै एसे सेल्फि स्टिना खामानि होगोन आं आखाइ बेखौ नायनो नागिरदों आरो एन्जर सानाय फानाथ' बे बोरला फानानै दाख्लैनि सिगां भिडिअ नुखादोंमोन 1.7 ना 5 थांबाय खोमालै एसे 1K नि भिउस बारा थांदों आरो एसे ल' जाहांदों भिडिअफोरा मोनफा मोननै नोंथांमोना बिदिनो थाब थाब आंनि मिथिसार बड' इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो सापर्ट खालामलांबाय था दा आं सेल्फि स्टिनखौ नायनोसै माबायदि खामानि होयो नै जाना माइआ बारा गैला आरो दब्लायसे खावसेल'सै गयफ्राबो देराखैलै नै गय फिथाइफ्राल' ग्रोम ग्रोम जाग्रोथोंसै बाइक लाबाथाय थाव सोनो टेनसन गैयि जासिगोन होनबाना बे बिगासे दं आरो बिगासेसो जाफ्रामगोन बेयावनो 40,000 मोनगोन देनां गया जाजोबबा 40,000 मोनोबा बेखौ आं थाव सोनो जमायबाय थानोसै आरो 20,000खौ न'आव होनोसै 20,000आ आंनि जासिगोन आरो बिदि खालामनांगोन देनां नैलाय दुब्लिया दा आं नैबे खन्दआव माइ हानोसै आरो नैबे दा आं बैजों केमेरा एंगेलखौ बहायनि बे स्टेनाबो बारा गोजौ नङा ब्लगिंनि थाखायल'खासो बियो स्टेना लोगोफोर आं नोंसोरनो मुथि खानायखौ खिन्थानि हानायखौ हानाय रोंखाजोबो नालाय दोंनै बख'दो गोलाव गोलावखौ ओमफ्राय ओरै आखायाव नै दिया सिमाजों ओरै खेथाबदो ओमफ्राय बेखौ समान ओरै दोसोदो गुसुंबो खाजायो गोलावबो खाजायो ओरै गोसो बायदि ओमफ्राय नैबेखौ ओरै सोदो सोनानै बेखौ ओरै बोदो आरो खासिया डिस्टार्ब जायोबा बेखौ खासिखौ ओरै हेथेबदो हेथेबनानै नैबेया जराव नैबे खेथाबनायनि एसे बारनानै बेयाव दों बिदिनो एसे 10थासो माबानानै ओरै थ्रोब सोदो ओमफ्राय बेखौ ओरै नारजोबदो नारजोबनानै ओरै सिनखावनानै ओरै बहायदो जाबायानो बिदिनो आरो एगजामपोल होबाय आं नोंथांमोननो आं दा ओंखाम जानो थांसै ओंखाम जायाखै नालाय दा ओंखाम जाखांनानै हाफैफिनगोन आरो भिडिअखौ नोंथांमोननो खिन्थाफैबाय आरो माबायदि खामानि होयो बे सेल्फि स्टिना ओइनो ओरैजाय दाउब' दङ बै बे दंफां खाथियाव ओइनै गुफुर गुफुर नोंथांमोना नुदोंना नुहुराखै दाउब' साबा मोनगौमोनलै बारा सानो रोङा ना दाउब'खौ बै बे ना सारखोन्दायाव सानो रोङो रोंनाया उनाव सागोन र' सानाय जाबा ब्लग भिडिअ खालामबावगोनसै आङो आरो लोगोफोर नैबे दा आं साफायनाया फ्रन्ट केमेरा दै फ्रन्ट केमेराजों बारा इसेबां मोजां कुवालिटि फैया आरो माने सिगांनि सेल्फि केमेराजों बारा मोजां फैया माने बेकग्राउन्डआ मोदाननाय बायदि जायो मोखांफ्रा मोदानजोबो आरो ओमफ्राय दासो मोजां नुदों नुनायालाय ओमफ्राय बे हरनि लाइट गोनांफोर अबेबा मोदानला मोदानलि औवा सिं ओरै सान्दुं ओरै ओंखारनाय बेफोरबायदियाव मोजां नुवा आरो बे उननिजों लानांगौ आरो दायो आंना माने गेमबोलबा साबसिन जायो नैबे सेल्फि स्टिनसो नालाय अफ खालामलाय अन खालामनाय खालामनांगौ जायो आरो सोलायनोबा मबाइलखौ माबाजों उननिजों साफायनोबा बिदिनो आरो मोनसेबा मोनसे एसे प्रब्लेम जायो नै बिदि थाबायनाय बहायनायफ्राव एसे मिलायो आरो माने ओरै उल्था फाल्था ओरै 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 सोलायोना दालाय बि भइसखौ नुखादों दा नोंथांमोना ओरै बेलथायलाय ओरै बेलथायलाय बेलथायोना आंबो सिगां भिडिअफ्राव बिदि बेलथायला बायदों नैबे मबाइल गोजा हमनायाव आंबो बिदि खालामफिनगोन माने बेखौ बहायनानै साफायबाल'सो इउस खालामखागोन आं बे स्टेन्डखौ आरो दा नै मानसिफ्रानो बबाव थांजोबबायथाय जोंहाना ओंखाम जाथ'ना जाथ'वा नै एन्जर बेदरा नै खुरैयाव हायबाय दा ओमफ्राय बाजै लानोबो हरनो बैयाव खुरैयाव हायबावगोन आरो नै ओमफ्राय ओंखाम खुरबाय आइया दा ओंखाम जानोसै आरो आं दा भिडिअखौ फोजोबना लानि र' ओंखाम जानायखौलाय मा देखायबाय थानो एन्जर बेदरखौल' देखायबाय आं
गोरोब्रा केटागरियालाय जाबाय एंगोलासो जागोन ना जायाखैब्रा नुदों आं आरो लोगोफोर नोंथांमोना बे आंनि सरि आरो लोगोफोर नोंथांमोना बे फान सानाय बोरला फानजों फान सानायखौ नोंथांमोना नुवाखैबा आं डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन बे भिडिअखौ नोंथांमोना नायनो गोसोबा नायबानो जाबाय आरो बिदिबा आं बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनो सेयार खालामनो थाब थाबनो 1K साबसक्राइब खालामना होथारदो दासो 1.5 मास थांबायानो आरो 3 माससोनि गेजेरावनो थाब थाब साबसक्राइब खालामना होदो जायनि नायदों बिनो साबसक्राइब खालामना गालां जायनि नायदों बिनो साबसक्राइब खालामना गालां भिडिअ मोजां जाबाबो जायाखैबाबो उननि भिडिअ मोजां ट्राइभेलिं ब्लग लाबोनो नाजागोन आरो ट्राइभेलिं माने बेलेग जायगायाव थांनानै ब्लग बानायनाय ओमफ्राय जारनि ब्लग माने बेलेगाव थांनाय ब्लग बिदिफोरबायदिखौ जारनि बा ट्राइभेलिं ब्लग होनो आरो नोंथांमोनहा बुजिखायो जानांगौ बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय